जौसे रांजोंनो आल्ट्रा बास, जेसीबी, डाम्पार, स्कर्पिय बायदि दामि दामि गारिनि बिगोमा जानो हागौ। नंगौ, उदालगुरियाव श्री श्री बिमा शंकर शिव मन्दिर जौगाथायनि मुङाव जौसे राङावनो लटारि कुपन टिकेट होदों। उदालगुरि टाउन साखाथिनि नंसे साबखायथियाव श्री श्री बिमा शंकर शिव मन्दिर जौगाथायनि मुङाव नोंथाङाबो जौसे रांल' बिहोमा हो। जौसे रांनि अनगा नोंथाङा लाख लाख रांनि गारिनि बिगोमाबो जानो हागौ। जीएसटीनि बेसेनखौ नोंथाङा बेसेन होनाङा जासे लटारि टिकेटनि बेसेन जौसे रांजोंनो न'आव लाना फैनो हागोन। बान्थाफोरा जाहैबाय सेथि बान्था आल्ट्रा बास 44 सीट, नैथि बान्था एक्स पाल्स 4V बाइक, थामथि बान्था मारुति सुजुकी बलेनो, ब्रैथि बान्था एक्स ट्रेम 125 ABS बाइक, बाथि बान्था मारुति सुजुकी वागन आर, द'थि बान्था डेस्टिनी 125 स्कुटी, स्निथि बान्था मारुति सुजुकी स्विफ्ट, दाइनथि बान्था ग्लेमार क्लासिक बाइक, गुथि बान्था ट्रेक्टर मेसी, जिथि बान्था सुपार स्प्लेन्डर, एक्स टेक बाइक आरो गोबां दामि दामि गारिफोर गासै 29 लटारि कुपननि बान्थाफोर दं। खौरां बिबुंथिनि गेजेरजों सामलाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना मा बुंखो नायनि फै। खेला बा उपहार खेला जों बेयाव फाथिदों। बेवहाय जोङो जोंनि जि शिब मन्दिर श्री श्री भीमानन्द शंकर मन्दिरनि नामावहाय खुंनाय जादों आरो बेवहाय बे मन्दिरनि अबस्थाया ओरैबायदि हालोदा गाज्रिथार। बिनि थाखायनो बे जोङो उपहार खेलाखौ खुंफुंनाय बेयाव जादों आरो बिनि जिथु जोङो लाबा लाब मोनगोन बिनिजों जोङो बे मन्दिरखौ जों एसे फोसाबनायनि राहा लामाखौ जों लादों। जोङो बेवहाय टिकेटखौ जों बानायनाय जादों 8 लाख टिकेट बानायनाय जादों। 1 लाख एकनिफ्राय 8,09,900 बेबायदिखौ जों बानायदों। माने 8 लाखनो गांसे खम दङ आरो बेवहाय जोङो बे टिकेटखौ जों साफायनाय जादों रायजोनि सुबिदायै बायदि जोङो जीएसटी फ्रि खालामना होदों आरो बे जीएसटी फ्रिखौ जोङो दिनै कमिटियानो बानस'गोन आरो जाय बिथांमोना जाय टिकेट जोंनिफ्राय मोनलांगोन प्राइस मोनगोन बिथांमोना बे 100 थाखायावनो आल्ट्रा बास मोननो हागौ, जेसीबीनि मालिकबो जाहैनो हागौ आरो जों बे 100 थाखायावनो जों बे गारिखौ हरगोन। बेयाव जोंनि कमिटिनि थाखाय जोंहा जेबो होलांनो गोनां गैया बेवहाय बे जीएसटी फ्रि होनायनि थाखाय। साखा गंब्रै हिसाबै गंबेसे दं? साखा गंब्रै हिसाबै जों 12 खान दङ। आरो गासै साखा थोंनैया 12 खान दङ। आरो बांसिन गिदिर प्राइसआ मा दं? जेसीबी आल्ट्रा बास दं आरो बेथिं थार दङ, स्कर्पिय दङ, ट्रेक्टर दङ आरो बेल'नि दङ, वागनार दङ, सुइफ्ट डिजायार दङ। गासैबो निउ मडेल गोजा आरो गासैबो टप मडेलानो गोजा बेवहाय। गांसे टिकेटनि बेसेना 100 थाखा। 100 आरो बेनि मादाव टिकेट फाननायनि बेबस्थाया माबायदि जागोन? टिकेट फाननायनि बेबस्था जों अला समाव जोङो डिलार दङ, डिलारफोरनो जों राननानै हरगोन आरो बिथांमोनानो दिनैसिमावलासै जोंहा लांनो फैनाय गोबां दङ आरो बिथांमोना फैगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंबो हरगोन आरो बेवहाय जोंहा काउन्टार खुलिदों। बे काउन्टारावबो जायफ्रा नांगौ बिथांमोना अनलाइनबो केपासिटि दङ, अनलाइनबो खालामनो हागोन आरो अनलाइन जुगिदिबो टिकेटखौ मोनलांगोन। आচ্ছা, नोंथांमोना जिहेतु अनलाइन खालामनायनि बेबस्था दङ, नोंथांमोननि जानबुं नाम्बारा बुंनो हागोन नामा? जानबुं नाम्बारखौ बुंनो हादो एसे। जानबुं नाम्बार दङ बेवहाय मोनसेया दङ 6001346476 आरो मोनसेया दङ 6002950012 आरो अफिस नाम्बार दङ 9395087845। बे मोनथाम नाम्बारावहाय बे मोनथाम जानबुं नाम्बारावहाय माने कन्टेक्ट खालामोब्लानो जोंनिफ्राय अनलाइन टिकेटखौ मोनलांगोन। नुनो मोनदों गोबां गेलेनाय खालाराव जानो बेवहाय जोङो जि बेयावहाय 20 तारिख होदों थि लास्ट गेमखौ जों गेलेगोन, फाइनाल गेमखौ गेलेगोन। बेवहाय जोङो जिखिनिया 10 तारिखआव होदों बे तारिखआवनो जोंहा बियो थि खालामगोन आरो जों गुबुननिखौ बुंनो हाया। बिथांमोना मानि उसुबिदानि थाखाय बिथांमोना बे 3 तारिख खालि खालामनो हायाखिसै जों बिथांखौ बुंनो हाया। नाथाय जोंनि खेलाया जोङो 20 तारिखआवनो बे अक्ट'बरनि 20 तारिखआवनो बियो खेलाया जाफुंथारगोन आरो बयबो आसा खालाम आरो बेवहाय माने 20 तारिखआव जानाय नङा होनना दासान, भुलबो बुजिनाङा। जोङो बेयाव 20 तारिखआवनो जों खुंफुंनाय जागोन आरो जोंनि टिकेटआ बिक्रि जानानै जोंहा आधा थांब्लाबो जोंहा अलरेडि जों गारिखौ लाबोजोबनाय जाखाबाय। बिनि उनावहाय जोङो बेखौ खेलाखौ 20 तारिखआवनो खुंफुंनाय जाखागोन।